दिनै 12 जुन आरो बर' हारिनि थाखाय सोमावसारनाय गिबि मुंख्लं सान। दिनैनि सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे दुलाराय बर' माहारियानो मुंख्लं सान महरै फालिनाय जायो। दिनैनि मुंख्लं सानखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरि एएसपि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फालिनाय जादों आरो दिनैनि बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लादों। लोगोसे बे हाबाफारियाव गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लायो। दिनैनि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। जिल्ला आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों जथायै नैबे एसपि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। बे समाव नोंथाङा मा फोरमायगोन? दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 35थि बड'लेण्ड मुंख्लं सान, बे मुंख्लं सानखौ धेमाजिनि सिमेन्टसापुरि बे एसबि बड' गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव खुंफुंदों। जों बयबो मिथिगौ 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय जागायदोंमोन आरो बर'फ्रा जे समाव सेरखाय बेरखाय जानानै दङमोन, बर'फ्रा जे समाव गावजों गाव सिनायलायामोन, खौसेथि गैलायामोन, बे समाव बड'फाया आलादा रायजोनि सोमावसारनायनि गेजेरजों बुहुमनि बर'फोरखौ खौसे जानो खावलायदोंमोन, सोमावसारनायनि गेजेरजों खौसे जानो खावलायदोंमोन आरो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि गेजेरजों आलादा रायजो सोरजिनायनि जे सिमां बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय माखासे नारा नाथा गणतान्त्रिक आन्दलना बे समाव सोलिदोंमोन आरो बे गणतान्त्रिक शान्तिपुर्ण आन्दलननि जि ढौ आरो 1987 मायथाइनिनो दिनैनि बे 12 जुन खालि गुवाहाटीनि जाज फिल्डआव गिबि खेबनि थाखाय सोमावसारनायनि गिबि हाबाफारि हिसाबै मास रेलि लानाय जादोंमोन, सुबुं गौमा। आरो बे सुबुं गौमायाव फैनानै थांफिननाय समाव नलबारिनि टिहुआव जोंनि इनाय, जोंनि हेंथा, जोंनि मोजांखौ हास्थायै माखासे सुबुंफोरा गाग्लोबनायनि थाखाय सुजित नार्जारी, जाय थाखो 9नि बै समाव फरायसामोन, बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादों आरो बेनो जोंनि गिबि मुंख्लं। बिनि उनाव रौतायाव राजा लामा जथेनायनि जि थासारि, बे थासारियाव पुलिसनि गुलियाव बै समाव दलगावनि असिया गुलि गावनायनि थाखाय राजा लामा जथेग्राफोरखौ अलेन्द्र आरो कबिराम बिथां सानैया गुलिनि बलि जानो गोनां जायो, शहीद जानो गोनां जायो आरो बेबायदिनो भुमकानि जिनाहारि जि थासारि आरो गायदे हेलेना बिथां सानैखौ इनायै पुलिसा गावथारनाय, बेबायदि पुलिस आरो प्रशासन रुलिं आरो जायफोरा जोंनि हेंथा खालामग्रा बिथांमोननि गाग्लोबनायनि थाखाय गासै 1135 बड'लेण्डनि सोमावसारनायाव 6 बोसोरनि आन्दलनाव मुंख्लं जानो गोनां जादों आरो दिनै बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो 35थि बड'लेण्ड मुंख्लं सानजों दिनै फालिदों। नाथाय बिनि उनावबो बिएलटिनि हाथियार लानानै सोमावसारनाय जादों, एनडिएफबिनि हाथियार लानानै सोमावसारनाय जादों आरो दिनै बर'नि गेजेराव मुंख्लंफोरखौ जुदि हिसाब खालायोबा 6 बोसोरनि आन्दलनाव मुंख्लं जानो गोनां जादों आरो दिनै बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो 35थि बड'लेण्ड मुंख्लं सानजों दिनै फालिदों। नाथाय बिनि उनावबो बिएलटिनि हाथियार लानानै सोमावसारनाय जादों, एनडिएफबिनि हाथियार लानानै सोमावसारनाय जादों आरो दिनै बर'नि गेजेराव मुंख्लंफोरखौ जुदि हिसाब खालायोबा बे मुंख्लंफोरनि हिसाबा 5,000नि बांसिन जागोन। दा बेखायनो गासै मुंख्लंफोरनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आर'ज गाबबाय आरो लोगोसे मुंख्लं नखरफोरनि जि बिथांमोननि जिखिनि बेसेन, बिथांमोना जिखिनि दिनै दुखु खस्थ'आव दङ, गासै मुंख्लं नखरफोरनो जोङो दासिमबो मोजाङै बिथांमोननो सुबिदा होनो हायाखै बा सरकारनिफ्राय जोङो थोजासे दासिमबो मावफुंजोबनो हायाखै आरो आथिखालाव बिटिआर सुक्तिनि उनाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर काउन्सिल आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मानगोनां मिनिस्टार बसुमतारी मानगोनां चिफ दैदेननाय बे काउन्सिल मोननै बर' हारिनिफ्रायनो दिनै दैदेनगिरिफ्रा सामलायगासिनो दङ। उननि समाव सुक्तिनि दफा बायदियै बे मुंख्लं नखरफोरनो जिखिनि अनसुंथाइ होनांगौ, जिखिनि मोननो गोनां, जिखिनि बिथांमोननि
माने बिथिंफोर दङ बेखौ सुफुंनो थाखाय जों सरकारखौ नारसिनबोगासिनो रायलायगासिनो दङ आसाम सरकार भारत सरकारजोंबो रायलायदों बिटिआर एकर्डनि गेजेरजों जिखिनि सिमा बारायनायनि बिथिं बे खामानिया पिपि बार्मा कमिसननि गेजेरजों माखासे खामानिया मावफुंजाबाय बिथाङा रुंसारि जाबाय बिनि उनाव आशिष कुमार भुटाननि बिथाङा बिनि चेयारमेन जाबाय दायो मोनसे फाइनाल स्टेपआव दङ आरो पलिटिकेल लेभेलाव गिबि मन्थ्रि बिथांजों रायलायबाय थानाय जादों गोख्रैनो मोनसे मोजां आरो पजिटिभ रिजाल्ट मोनगोन आरो बिनि गेजेरजों बिटिआरनि सिमाया बारायगोन आरो बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसन खालामनांगौ समस्ति दानांगौ बिसायख'थि खुंनांगौ आरो बेयाव मर अट'नमास माने अधिक क्षमता होनांगौ बे खामानिफोरखौबो जों बयबो एबसु इउबिपिअ सिगनेटरि आफाद आरो एनडिबिनि मोनब्रै आफादजों ज'यै लोगो नांनानै हाबा मावनांगौ बिटिआरनि बायजोआव ओंखारनाय फोरोंगिरिनि जि पस्ट भेकेन्टफोराव बिटिआरनिफ्राय जि फोरोंगिरि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा बेयाव जयेन जाफैबाय इयुनाव बिटिआरनि सिङाव बे पस्ट भेकेन्ट ओंखारब्ला बिटिआरनि बायजोनि टेट क्वालिफाइ जानाय बिजाथिफोरा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बिनि सायाव गोनो गोथो दङ दासिमबो बिनि सायाव नोंथाङा फोरमायो जोंनि गिबि बाथ्राया जाहैबाय जे आसामाव दासिम 50 जननि बारा माने 60 जन 80 जन 100 जन बेबायदि बर' मिडियामनि एलपि स्कुला इयुनाव बिटिआरनि सिङाव बे पस्ट भेकेन्ट ओंखारब्ला बिटिआरनि बायजोनि टेट क्वालिफाइ जानाय बिजाथिफोरा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बिनि सायाव गोनो गोथो दङ दासिमबो बिनि सायाव नोंथाङा फोरमायो जोंनि गिबि बाथ्राया जाहैबाय जे आसामाव दासिम 50 जननि बारा माने 60 जन 80 जन 100 जन बेबायदि बर' मिडियामनि एलपि स्कुला 800नि बारा दङ जोङो गासै आसामनि डिस्ट्रिक्टफोरनि लिस्टखौ लाबाय बे बिटिआरानो जा बर' कसारि काउन्सिलानो जा गासै आसामाव आरो बे 800 स्कुलाव दायो सिंगल टिचार सनितपुर बिश्वनाथनि गोबां स्कुलाव दायो माने 0 टिचारानो गैया सरकारि स्कुल आरो धेमाजि डिस्ट्रिक्टनि लखिमपुर जिल्लायाव आरो गुबुन जिल्लायाव माने प्राय 30 जनसो हाई स्कुलावनो जा एलपियावनो जा एमइआवनो जा बर' मिडियाम बेकग्राउन्ड नङै एसामिस मिडियाम बेकग्राउन्ड इंलिश मिडियाम बेकग्राउन्डनि आरो बे मानसिफ्रा बर' नङा गुबुन हारिनि जाय मानसिफ्रा माने बर' मिडियामाव फोरोंनो हाया बेबायदि फोरोंगिरिफोरखौ जों थिसनना होदों आरो दिनै बे स्कुल खालामनानै बर' मिडियामखौ बुथारनानै बे स्कुल एसामिस मिडियामाव जयेन खालामनो होदों बे गासैबो बिथिंखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुखौ जोङो गोख्रों रावजों जों प्रेसार होदों आरो बिथाङा 16 तारिखआव एबसु आरो साहित्य सभाखौ रायलायनो लिंदों जोंनि सिंगल टिचाराव डाबल टिचार माने 3 फोरोंगिरि 2 फोरोंगिरि थिसननांगोन आरो जेब्लासिम थिसना बे जाफुंनाय नङा टेटनि बाथ्राया जाहैबाय जे आसामाव जेसेबां माने जेराव माने पस्ट भेकेन्ट दङ बेयाव आसाम सरकारा टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों टिचार थिसननांगौ बिटिआर सरकारनि टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों बिटिआराव टेट थिसननांगौ दा बे थिसननायनि बेबस्थाया उन सिगां जानायनि थाखाय मालाबा बिटिआरनिया आसामाव एप्लाइ खालामदों जिहेतु बिटिआराव टेटनि पासनि संख्या जों मिथिनायाव 5000नि बारा बर' मिडियाम एसामिस मिडियाम आरो मालाबा बिटिआरनि बायजोनिफ्रायबो बिटिआराव हाई स्कुल टेटआव एप्लाइ खालामनानै बिथांमोना एपइन्टमेन्ट मोन्दों दा बर' मानसिया बर' मिडियाम स्कुलाव बिटिआरनि सिङाव बा बिटिआरनि बायजोआव बर' कसारि काउन्सिलाव जेराव एपइन्टमेन्ट मोना मानो जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया नाथाय बिथांमोननि सुबिदाखौ नायनानै दिनै माजुलियावबो बर' मानसिया एसामिस मिडियाम स्कुलाव मावनानै थानो गोनां जादों दा बिथांमोना बिश्वनाथाव फैफिननो लुबैदों बे लिस्टखौबो जों होदों आरो जेराव बर' मिडियाम स्कुलाव नन बर' मिडियाम टिचारखौ एपइन्टमेन्ट होदों बिनि लिस्टखौबो जों जमा होदों आरो बेखौ माने रिसाफल खालामनानै माने बेखौ माने गोदानै भेरिफाइ खालामनानै हरफिननायनि बाथ्राखौ बुंदों दा बेखायनो कुनु मोनसे स्कुलाव पस्ट खालि थानो मोना आरो जाय जेराव हायो एप्लाइ खालामगोन नाथाय जोंनि सार्थ'आ जाबाय बर' मिडियामनि स्कुलाव जोंनो टेट टिचार नांगौ बर' फरायसाफोरनि बा बर' मिडियामनिफ्राय टप 10 मार्कसखौ आवग्रिनो हायाखै बिनि सायाव फरायसाफोरनिसिम मा बुंनो दा 2018आव बिबुंसार बसुमतारिया 96% लानानै सेबायाव टप 10 मासि आवग्रिनो हादों बिनि उनाव 2019आव सासे जोंनि फरायसुलि बेबो माने टप 10 मोननो थाखाय 3 मार्क्स ना 2 मार्क्स आङो एक्जेक्ट गोसोआव गैलिया मिनिमाम मोनसे मार्क्सनि थाखाय बियो माने टपाराव फैयाखै देग्लाय जों नायबाय जे सानै माने जोंहा मनदिप बर' आरो दीपक बर'
कुमारिकाटा UN एकाडेमी आरो खैराबारि UN एकाडेमीनि सानै स्टुडेन्टआ 97% मोनदों किन्तु टपारनि लस्टआ 98 दा जों बेखौनो खावलायदों जे फरायसायाबो जिखिनि नाजाबावनांगौ बेखौ नाजानांगोन फरायसा फरायसुलि जि जाया मानो गार्जेनाबो नाजानांगोन फोरोंगिरिफ्राबो नाजानांगोन नाथाय बिनि गेजेरावनो जाय स्टुडेन्टआ 95 96 97 मोनबाय बिसोरो मोजां स्टुडेन्ट बिसोरो माने क्वालिटी इडुकेसननि गेजेरजों मोजाङै मार्क्स बिसोरो केरि खालामनो हादों जोंनि जि माने एग्जामनि जि बहि एन्सार शीट इभालुएशननि जि प्रक्रिया जायो जोंनि फोरोंगिरिफोरा एसे गोसो गुवारै जायफोरा मोजां स्टुडेन्ट बिथांमोनखौ गोसो गुवारै नायोब्ला बर' मिडियामनि एन्सार शीटखौ बर' मिडियाम टिचारानो नायो आं फोरोंगिरिखौ ब्लेम होनो नागिराखै जे मार्क्स खम होदों होननानै किन्तु एसे गोसो गुवारै सेबा आरो हायार सेकेन्डारिया मोनसे नटिस बा इन्सट्राक्सन हरखायो जे मोजां स्टुडेन्टनो जेसेबां हायो जिखिनि बिसोर एन्सार खालामदों मोजां मार्क्स होनांगौ किन्तु बे लेभेलाव मालाबा जोंनि फोरोंगिरिफोरनि गेजेराव माबाफोर आख' फाख' जादों नामा जे आङो बांद्राय मार्क्स होयोबा बहिखौ आरो नायफिनोबा आं आरो थांफिननांगोन बिनि थाखाय जोंनि फरायसुलिया बन्सित जानाङा दा बेखायनो टपार मोननो हानाय जोंनियाव जथेस्थ जग्यता दङ आरो टपार दिनै जोङो जिखिनि नायदों माने बे टपारफोरनि गेजेराव जोंनि बर' मिडियामनि केन्डिडेटफ्रा कम्पिट खालामनो हानाय जथेस्थ क्षमता दङ आरो टप 10 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ जोङो 14 जुनाव होगोन जोङो लिस्टआव नायबाय सिगाङाव 65-75आनो टपार जायोमोन कमल कुमारनि देग्लाय माने 97 निफ्राय 93 आनो माने लयेस्ट माने काट अफ माने 90 नि बिल' फैयाखै दा बेयो जोंनि थाखाय बिराद मोजां मोनसे दिग फार्स्ट डिभिजन 1975आ बर' मिडियामाव फार्स्ट डिभिजन मोनदों बे मोनसे हाइस्ट रेकर्ड 15 बोसोरनि गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जि हाबा मावनाय आरो बेयाव फोरोंगिरि गार्जेन स्टुडेन्ट गासैखौबो आङो धन्यबाद होदों खारन बिथांमोनासो फरायदों बिथांमोना नाजादों आरो जोंनिफ्राय जिखिनि मदद खालामनांगौ जों खालामदों नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360